खुलुमबाय बयखौबो मालिबिटायाव सोलिबाय थानाय जे फुटबल टुर्नामेन्ट बियो दिनै सेकेन्ड सेमिफाइनाल खेलाया दिनै मोजां जागोन होनदों ओंखायनो बयबो जांख्रिखांदों दिनै खेलाखौ नायनो थाखाय Gorkha Brothers Green FC versus Arunai Dawharu FC दा मोननैनि गेजेराव दिनैहाय बादिलायनाया जागोन खेलाया बिराद मोजां जागोन दा नोंथांमोनाबो खेलाखौ नायनो गोसोला बे भिडिअखौ नायलांबाय थादो होमब्लानो नुलांगोन बिनि सिगां दसे जोंनि गामिनि बाजाराव फैबाय नै बाजाराव थारमाने आंनि मोनसे पार्सेल फिसा सफैदों हिनजावनि माने फ्लिपकार्टआ जोंनि गामिसिम डेलिभार खालामो नालाय दा बेखौ नाजावनानै लाग्रोनि नैबे नै फंबाया दा डेलिभारि बय हिसाबै मावनानै दं मोजाङै दं दा दङ औ दे मोजां खामानि मावगासिनो दं जोंनि थाखाय सार्भिस होगासिनो दं फंबाया बेलाय नैबेनो गारिया हिट होमब्ला पार्सेलखौ लाबाय नै थांबाय थादोनि आं आनबक्सिं खालामनो बायलै ओमफ्राय लेडिस बुस्थु ना हिनजावफोरनिसो बुस्थुआ माने बेग आरो हिनजावनि दा बेखौ लाग्रोबाय हाखु दाखु इसको गारि में रखो येस ओमफ्राय सालायफिननायसै टाइमा एसे लेट जानाय बायदि मोनबाय आं बेनो जाहैबाय नै जोंनि साब बाजारा ओमफ्राय मथा-मथि नै बिसोरबो थांनो रेडि जोबदां नै खेलायाव थांगोन बायदि मोनदों इसोरखौहाय नै थाङो दा बेलाय नै रेडि जाना दङ बयबो थांजोबगोन ओरै आर्मि टफि हमलायनाय दङ नै बेलाय बेयो जोंनि साब बाजार होमब्ला थांबाय थासै स्पिडआव सालायनायसै आं एसे गारिखौहाय थाब मोनहैनाय बायदि जाहाथे मिस जाया प्रग्रामफोरखौ ओंखायनो एसे दाबायनायसै येव ओमफ्राय माइफ्रा नै ओंखारबाय बावले माने मोननायसै हाजानायनि जानोसै माइफ्रा नैबे नै नायदो नै बेयो नै जोंनि गामिनि सालबारि खिनियाव थाथ'नायाव लोगो मोनदों बिसोरो नैबे बिथांमोना गरखा ब्रादार्सनि सापर्टार कि नाम भाई शंकर दाहाल कटफोरा आइसे मैं आइसु अग्रंरफोरा बिजनि अग्रं माने ओरैबायदि गोजान बिजनिनिफ्राय फैदों आरो बेबो गावसिनि टीमखौ सापर्ट खालायनो माने गरखा ब्रादार्स टीमखौहाय ना आरो कि इथ' टीमथ' कि जितिबो ना 100% फुल सिकिउरिटी आच्छा ठीक आहे इसोरबो रेडि जोबनाय थांनोहाय माने टाइमाखौ एसे 5 मिनिटसो थांबावो नामा सानदों आरो ना बे नांखागौ टाइमा औ दे जों थांग्रोनायसै होमब्ला बेबायदिनो सोरबाथ' साइकेलजोंबो थांदों नै साइकेलजोंबो कत गयासे भाई बल खेला गोजा दा होगासिनो नै दे बेखौ मा खालामनो नागिरदों बियो थाङो नैबो ओमफ्राय दा थाङै डाइरेक्ट नै बेयाव नै टिकेट काउन्टार येस बेसेबां आसा खालामदों दिनैलाय मानसिफोरखौ 50,000 जागोन नामा 3,000 बिथांमोना माने दिनै 3,000सो बायदि आसा खालामदों आरो बेयावहाय दिनै जागोनबो होनदां बारा जागोन औ दे आरो सोरबा न'आव थाबोबावदोंना लेंहर नायनो लेंहरजोबबाय दे औ दा नै बिजि जाहांजेनबाय टिकेट काउन्टारा आरो सिङावहाय एबार जा सिङाव हाबनायसै गोबां जाबाय दा मथा-मथि गोबाङै हाबजेनबाय नै दे मोजाङै नोजोर होदो औ दे दा हाबबाय नै सिङाव सोरगिदिं मानसियाथ' एसे जाजेनबायलै नै हौरै र' आं एसे स्टेजआव गाखोनायनि सिबिनां रायजो राजा नोंथांमोन नोंथांनि सुजुग सुबिदानि थाखाय 3 बोसोरनि उनाव देग्लायबो मालिबिटा साइनिं क्लाबनि बानजायनायाव नकआउट टुर्नामेन्ट बे खेलाया दिनै सेमिफाइनाल जोबथा सेमिफाइनाल दा नोंथांमोना नै फार्स्टआवनो नायदो नैबे गोथां गाननायानो जाहैबाय गरखा ब्रादार्स ग्रीन एफसी बबेनि प्लेयारफोर गोजाननि होनना मिथिदों आंबो सिनाया जायखिया आं एसे मेनेजारखौ लोगो हमनानै खोन्थानि दे र' ओमफ्राय दा गरखा ब्रादार्स ग्रीन एफसीनि माने टीम मैनेजार बिथां नैबे प्रकाश निरला बे बिथांनाव एसे मिथिनानै लानि बे बिथांमोननि टीमनि प्लेयार्सफोरखौ बबेनिफ्राय बिथांमोना कालेक्शन खालामनाय जादों आच्छा सार एसे खोन्थादो
प्लेयारफोराथ' जोंनि माखासे दार्जिलिंनिबो दं ओमफ्राय कालिम्पं ओमफ्राय सानै नेपाल ए डिभिजन लिग जुगिरा दं जार्सि नम्बर 10 गिल्सन ओमफ्राय आशिष सापागाय बिसोर माने एक्सपिरियेन्स प्लेयार बाय एक्सपेक्टेशन दिनैनि खेला एक्सपेक्टेशनाथ' जों देरहानांगौ जे थेंक इउ सै ओमफ्राय अल दा बेस्ट नोंसिनि टीमनि थाखाय थेंक इउ यस Yeah. Shawty loves it, loves that I'm a dog. They don't want it, they scared of what I know. ओमफ्राय नैबे गुफुर गाननाय बिथांमोना जाहैबाय आर'नाइ दावहारु क्लाब चिरां बिथांमोना दा फोथाराव हाबगासिनो दङ Shawty loves it, loves that I'm a dog. They don't want it, they scared of what I know. Told you the budget, I gotta get my own. Shout out my bros, this right here deserves a toast, A lot of people back home on my back and they know. Trying to get on my line, cause the people I know. Manifest this year, 7+ on the ropes. They ain't doing this shit, tripping over my flows. I'm on the way, tell them I don't play. I'm on the move, trying to get my pay. I might just move on and watch and pray. I'm on the way, I'm on my way. दा खेलाया स्टार्ट जाबाय नोंथांमोन अननानै गोसो होनानै नायदो आरो आं गेजेराव रायलायथ'नाय जानाय नंलिया खेलाया दायो जागायजेनबाय दावहारु आर'नाइ दावहारु ओमफ्राय गरखा ब्रादार्स ओरैबो नाफाम जाग्रा मावबायानोमोन नायनानै लादो लोगोफोर खालामदों एक्सेल खादों नों एडिट खालामो गोसोआव बे साइडनिफ्राय मोजां जायो माने
भित्र होइन बाहिर पड्काउनु पर्यो Good, pick up. Nice. Oh, भाई हेलो भाइ म बुढिया फुटबलमा बिजी ल अहिले एकदम यो फास्ट खेला हुँदैन मेरो गुड होइन अहिले पुरा टाइम लाग्छ यार उताको यताको असुविधा हुन्छ नि अहिले फास्ट खेला म रिसिभ गर्दैन कसैको पनि महिनालाई This is foul. गेमखौ आङो कमिटिं जानानै बयनिसिमबो मिथिहरनाय थाबाय 31 तारिख रबिबार फैगौ 31 तारिख रबिबार बे दिनाव फाइनाल खेला जागोन दिनैनि सेमि फाइनालाव जाय टीमा देरहागोन बे टीमा फैगौ रबिबार 31 पहिलो फाइनलिस्ट जुन बे बल खेला गेलेनायखौ नोंथांमोननो आं बेसिमल' दिन्थिबाय आरो रिजाल्टआ जाहैबाय अल चिरां गरखा ब्रादार्स ग्रीन एफसी बिथांमोना 4 गल सोनो हाबाय आरो आर'नाइ दावहारु एफसी बिथांमोना 1 गल सोनो हाबाय दा रिजाल्टआ जाहैबाय गरखा ब्रादार्स एफसीआ देरहासार जाबाय आरो फाइनालाव सौहैबाय दा बेजोंनो लोगोसे नोंथांमोननो आं मिथिहोनो सानदों 31 अक्ट'बर थारमाने देवबार खालि फाइनाला जासिगोन बे फाइनाल खेलायाव गेलेगोन जाहैबाय अल चिरां गरखा ब्रादार्स ग्रीन एफसी वर्सेस ग्लोबाल एफसी गसाइगाव क'क्राझार दा बे खेलायाव आरो आलासि महरै नुजाफैबावगोन जाहैबाय लाइसुमै ब्रह्म बर'नि मुंदांखा एक्ट्रेस बिथाङा बेवहाय आलासि महरै नुजाफैगोन बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो लैहोर फैनानै मदद खालामफैनो थाखाय खावलायनाय थाबाय गोजोन्थों।